number 3 Oilah fैदों ra number 3 ayo 6 fैबाय ओरैबायदि गोमखावदों नोंथांमोना फैब्ला ओरैबायदि हिट मोनगोन ओरैबायदि डेन्जार लोगोफोर आरो नायलांबावदो नोंथांमोना नै कत एटा कत परेनिबो परे आयदासि तो गाइस नै थाबायगासिनो दङ नोगोद हाब्रु माथो नोगोद हाब्रु गानोनो जायगाया नै लोगोफोर हाब्रुफोरा आयु नायलाय नै आरो आंनि आथिंखौ नाय जुथाखौ नाय गोथौ हाबलायथारो बिराद खस्थ' थाबायनो गानोनो गोरान जायगाखौ नागिरनानै मोननो थान हौरै लामाथिं दंनायालाय दा लोगोफोर नायलांबा थाथियावबो आदा माइकेला होगासिनो स्टेज प्रग्राम मेथाइ खननाया बारलुबाय दसे हाब्रुबाबो लोगोफोर तो लोगोफोर नै आरो जों महनपुरनिफ्राय खायजामाथि सफैलायबाय बेयाव बेरायनानै आरो खायजामाथि बेरायनो होननानै आरो फैलायबाय जोङो बिथिं मेलाबो दोङो माथो खनाथिं नायनो लोगोफोर र' देखायनो नोंसोरनो बै लाइजों उन्दुना बैथिं दङ र' नै लाइजोंनिया बेनो आरो मोनसे बुस्थु देखायबावनोसै आं नैबे जाबाय बै रेल गाखोग्राया लोगोफोर नै दाउ खुबैलायनोसै एबारे नायनि र' सोर बेसेबां मोनदों नोंलाय मोनबाय नायनि र' लोगोफोर जोंना सासे खुबैदों नै बला थुबनै आरोना ओमफ्राय गेलासा 6टा बल थुबनैजों टेबलनिफ्राय खोलैजोबनांगौ आरो खुबैगासिनो जोंना मासेबो मोनथ'वाखै आयो मोनसे थाबावबायना नै लोगोफोर नै एबारनिया एबारे हाबाय ओइ लोगोफोर मासेल' मोनबाय मासेल' आरो खुबैबावनोसैसो बेलेगाव ये जो कर रहा है वो बंद करे अगली बार मैं वार्निंग नहीं दूंगा ini ku siapa yang बहा हा 3 number 3 ओइलाय फैदों ra number 3 ayo 6 fैबाय बोलो को आइलो लोगोफोर बिराद गोबावनि उनाव लोगो मोनदों सासे लोगो मथा मथि 3 बोसोर जाबायमोन ना नायना ला नै माब्रै बुंनो खबरा थिगानो ना मिठापान दे हरदे बानाय दिनै लास्ट नामा गय जानि बन्धु मिठापान ना मिठापान बरिया बानाय ना
हा खोनाया बरिया रोंनांगौसो ना लोगोफोर जोंनि मानसिया बेफोरखौबो रोंनांगौ गाइस नै जायो जोङो थांनो ओंखारबाय दा बेरायबाय बहुत बेरायबाय दाउ खुबैबाय हाब्रुलै खिन्थु दा हाब्रुनि थाखायनो माने मा बुंनो आरो दा जेन'क लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम साबसक्राइब खालाम दा बेखिनियानोसै लोगोफोर थ' बाय बाय